BPF ni Chief Secretary sini borom kenangjuk sini Madam Kuliti Jamatia no angkoi nai sini BPF ni banana thai pisawan dagi Khoroksa tua pagi khoroksa tua pagi sebentar sapin terus sampai right attention salute kami People Fund Vice President Boram Gunang Sar sini Omid Jamatia Bonang Kolnyai sini Barat Hakon ni Banang Thai di Sakamang Bayi. Ini satu. Baik, sabdam. Okay, Republic de engka ang short ke sawana abo kaisa 15 Agust 1947 wo je Bharat Sadin man mani independent mani sekang kabang ma bisi sekang ne o Republic de no toiwei tama hosnai andolon khlai phai mani tei o banati salai mani men meaning kha आगे स्वाधीनता आंदोलन खालायनाय रक पूर्ण स्वराज पूर्ण स्वाधीनता मावनि बाङै कायसा प्रतीक कायसा चिन्ह जों सिनि हानो पूर्ण स्वाधीनता खालायनाय होनै समाय दांलायबै बनि चिन्ह जों बाना तिसा लायनाय हायनै जारा भारत स्वाधीनता आंदोलन खालायनाय रक बरक तिसा लायमनि 1931 Desember Hodi Poni Jorawo Haike U Republic deno tuiwi je chini Bharat Hakotorno pura Sadinota khlainai hwnai आन्दोलन खालायनाय रक बरक कायसा तमा हसनाय चिन्ह बा बरक साखी स्माय तांगमानि साल अवश्य रिपब्लिक डेनि प्रजातंत्र दिवस निंगै बाना तिसालायमानि 26 जानुवारि हनै इनके तिनि बाइखे तिनिखे 73 तम 73 रिपब्लिक डे इनके रिपब्लिक डे न तुइ चिंगि हिसाब बुसिलानि रिपब्लिक डे तमा इनके आबंका प्रजातंत्र दिवस तबक तमाय सालासिनाय सिनि इंडिया कंट्री इनका रिपब्लिक कंट्री डेमोक्रेसी एंड रिपब्लिक कंट्री डेमोक्रेसी बु ते रिपब्लिक बु ओके रिपब्लिक वो तमांग थाई ओके और होके न प्रजारगनी तमा हसनाय बरनि अधिकार बरक न सब किसु बेबाग न ठीक खालायनाय रमदे by the people for the people tay cái hết tama sing malasa by the people for the people omong khe
रिपाब्लिक वो होंके कोनो लीडर नेतृत्व बनी वंश परंपरा चले या आरो राजानी वंश होंके बनी बुसाबो हाइके आगे राजतंत्र वो फाइव तब प्रजातंत्र अब हाई वंश परंपरा चले या निनी राजा फंथ प्राइम मिनिस्टर फंथ प्रेसिडेंट फंथ प्रेसिडेंट बसानो प्रेसिडेंट मांगफिनाय ओम हाई कोनो आइन क्रै प्रधानमंत्री नि बसा बहाय हाय प्रधानमंत्री मांगफिनाय अब कोनो आइन क्रै ओंके ताबक जों वान सक नायलायनाय चिनि त्रिपुरा हास्तेव गोबांमा चिनि त्रिपुरा सांथों बा बुइनि दा फांथों किसाको कालाय तमन नोकजाखा इनके आगे बनी वंश परंपरा राजतंत्र तंफ्र बनी बुसाबो के पालाय फैमिनी फेवा ताबक असाल क्रिखा आबनि बागै सिनि हावो जों जे राजा हनै मानिलाय तमनि अब जास्ट रिपब्लिक कंट्री वो अंगै सिमानिया अब राजा अंगै मानिया बबनी वंश ठीक न तंगो बनो बरो रक जतनि रेस्पेक्ट रावै बो तंगो फियाबा अब इंडियन नि जे रूल रिपब्लिक कंट्री नि जेता रूल वा अब अंगै तै मानलिया हानि बागैनो तिनि जों सायाफानो बबो सिवैनि तंगो तिनि आं राजानि बुसुक हायफोन आं राजाया हनैनो सिवै तंगो हानि बागै ब डेमोक्रेसी नि बिसिङो तंगै तिनि ब इलेक्शन बाताय तंगो तिनि एमडीसी ngै तंगो इंके तिनि ब तंगमोनो अमहाय राजतंत्र राजा नंगै तंगमन इंके ब तिनि वंश परंपरागत भाबे ब तिनि राजा अंगैनो तंगै देशनो चालगै मान खामो पियाबा उ राजतंत्र कै खानि बागै बनि कुनो तमा हसिनाय हानो चालगै तंगनि राजा हिसाबे अब हाई रूल करिनि बागै तिनि ब डेमोक्रेसी व थांगै बहुत बाताय एमडीसी अंगै खरकसा ब लीडर अंगै अम हाई सामं खलायै तंगो फियाबा बनो सिनि त्रिपुरा सरक जतनो रेस्पेक्ट रावैनो तंगो जत पार्टी इंथों ब सिनि खरकसा राजानि थै तै बनि बुसुक फियाबा जों रूल जेता आइन मते न नाहरि नाय लेखा के चिनि इंडिया हावो आबो ताबक चलिया बातै अंगै मानलिया इंके फायदि जों तिनि ओ रिपब्लिक डे जों पालाय मानि जे प्रजातंत्र दिवस इंके जों चिनि प्रजारकनि जेता जों राइट जों आबनो मानै दे तं किसा वांसक लायनाय जों चिनि जे प्रजातंत्र दिवस व वांसक लायनाय जों चिनि त्रिपुरा हावो चिनि रिपब्लिक दे चिनि प्रजातंत्रनि कोनो राइट मानिया अधिकार मानिया बाहाय के हेंके चिनि त्रिपुरा हास्तेव बैनि आदार स्टेट मानै दे तंसिया पिया चिनि त्रिपुरा हास्तेव के सरासरि एकदम खुला खुलिनो नुकजागै तंगो इलिगेल इंट्रुडार्स जेता फातार हानि रायदे जायातै फाइनै रक फाइमानि थाक फ्लायानि बागै बरक गोबांको उंगुइ थांखा बरक विभिन्न चाल खलायबै पद्रे पर चाल खलायबै सिनि हाव फाइबै सिनि हा सेखा सिनि तंथाय चाथाय सेखा सिनि पॉलिटिकल राइट सिनि इकोनॉमिक पावर पॉलिटिकल पावर कल्चरल बेबागनो बरक सेगै दाबावै खिबिबायखा दकक बारो मैना लाइसियानो बरकसि फातार हानि फाइनायबा हायफोन अंखा आरो बिसिङो चिनि त्रिपुरा सारक पर्यन्त सि ओ अधिकार न जोंनो सेखा चिनि त्रिपुरा सारक सासि सेखा जोंनो आबनि प्रमाण 16 तारिख डिसेम्बर 16 तारिख डिसेम्बर आफ्रो जों चिनि अधिकार चिनि जेता मौलिक अधिकार चिनि मानथाय चिनि चाथाय चिनि तंथाय नि सेफ गार्ड सेफ सिक्योरिटी नि बागै जों आन्दोलन खालायथानिव तिनि तै कायसा पॉलिटिकल बदल त्रिपुरा मथारक आबनो जोंनो साननानि जरा रलिया चिनि थानिव हामला खालायखा 60-70 बছर
বুড়া বুড়ি পর্যন্ত ন বরক মাপ রলিয়া বখরক ফাতেরে তখা আবনি প্রমাণ প্রজাতন্ত্র দিবস নি দিন ও বরক রক চিনি ত্রিপুরা সারাवनो চিনি বুসুङै बासावै চিনি অধিকার চিনি মানথাই সকথাইनो सानानि बागै फानो बरक जोंनो सुजुग रलिया अबनसि जों तिनि रिपाब्लिक देव कक जों मासानाय तै मासिनाय तै बुइनो मासिरनाय हंखे कखे अरसि जों चिनि हावो इलिगेल इंट्रुडार्स जेबाबे जोंनो अत्याचार खालायखा शासन सुसन खालायखा आबोनि यज्ञनि बागैसि टीपीएफ त्रिपुरा पीपल फ्रंट 16 तारिख निजिन राष्ट्र सानानि बागैसे आंदोलन खालायमानि फियाबाचिनि त्रिपुरा सारक तमाबो बुसिखा उ दिन बरक जोंनो चिनि अधिकार चिनि मानथाय आबनो सुदान बरक सानानि रलिया गताबो अरनो जों स्राय स्राय सिथाय चिनि त्रिपुरा हास्तेव जों चिनि जे मौलिक अधिकार चिनि मानथाय चिनि सानथाय आबनो जों ताबकबो मानियाख आबोनि बागै जों गाहाम खेनो सिथाय दंबो नि जरा रलिया चिनि थानिवा हामला खालायखा 60-70 बছर बुरा बुरी पर्यন্ত न बरक माप रलिया बखरक फातेरे तखा आबनि प्रमाण प्रजातंत्र दिवस नि दिन ओ बरक रक चिनि त्रिपुरा सारावनो चिनि बुसुङै बासावै चिनि अधिकार चिनि मानथाय सकथाइनो सानानि बागै फानो बरक जोंनो सुजुग रलिया अबनसि जों तिनि रिपाब्लिक देव कक जों मासानाय तै मासिनाय तै बुइनो मासिरनाय हंखे कखे अरसि जों चिनि हावो इलिगेल इंट्रुडार्स जेबाबे जोंनो अत्याचार खालायखा शासन सुसन खालायखा आबोनि यज्ञनि बागैसि टीपीएफ त्रिपुरा पीपल फ्रंट 16 तारिख निजिन राष्ट्र सानानि बागैसे आंदोलन खालायमानि फियाबाचिनि त्रिपुरा सारक तमाबो बुसिखा उ दिन बरक जोंनो चिनि अधिकार चिनि मानथाय आबनो सुदान बरक सानानि रलिया गताबो अरनो जों स्राय स्राय सिथाय चिनि त्रिपुरा हास्तेव जों चिनि जे मौलिक अधिकार चिनि मानथाय चिनि सानथाय आबनो जों ताबकबो मानियाख आबोनि बागै जों गाहाम खेनो सिथाय दंबो तिनिनि अ साल रिपाब्लिक डेनि साल जों वान सकथाय दंबो आबनो जों क्राखे ओभारकाम मा खालायनाय रमदि ताबो भारत स्वाधीनता आंदोलन खालायनाय रक जाबाबा क्राक खालाय फायमा हाय खालायनाय चिनि टीपीएफ सभा खालाय दंबो तै सभा खालायनो थांनाय गेतै गोबां मानो साजानाय दंबो आनि सायसे गांनि चिनि कक ताबक फानो चिनि जे रिपाब्लिक डे प्रजातंत्र दिवस न तै जों जे पालायमानि चिनि राइट न मायाख अ चिनि राइट जों तमा तमा मानजागनाय दं जों तैसिमफ्राबो साइ थांखे किसिसा खरसा फिस चिनि तमा हसनाय इक्वेल चिनि राइट टू इक्वेल चिनि जे समान अधिकार आबनो जों मानिया चिनि कालचारेल चिनि इकोनॉमिक पावर चिनि पलिटिक्स बांबायखा आबोनि बागै जों सभा खालाय मा थांलायनाय अमनो आनि कयमो तै आं गोबां मा कक